ก็เลยจะเป็นPila daw wala local nama. Boiler. Broiler broiler. बे नेपाली नाम खालामनाय नेपाली सो धाय म माथो नेपाली माथि हो खालामदों माथो। के गर्नु नेपाली यो बा माथो मेजेम मेजेम दं माथो बयलार माथो। ब्रयलार लकेल गैया। बेयावबो दंबावोसो नै नै वाव। गथा गथा दोङो मोजां मोजां मा मावदों नोङो? हा मा मावदों? ए दाउ गां फुदों अ नंगौ। ओ नों बबे गामिनि? आं बे हाजो औ नंगौ औ। दे मावबाय था होमबा। ओ जागोन जागोन दे दे आबौमोनालाय मावनो हायोना? खामानिखौ मावनो हायो? हायो। हायोबा मोजांसै दे मावनोबाबो मावनांगोन। मेगन लेबनायखौ लानांसिगोन मेगन लेबनाय। बे अमाखौलाय बबे गामिनिफ्राय लाबोनाय? बेखौ आंबो मिथिलालै बबे गामिनिफ्राय लाबोनाय? गामिनिफ्राय गामिनियानो। नलबारि। नलबारि अटल नलबारिनिनो अमाया खै कुइन्टेल जाखो गासैजों जमाजों? मिथिया दालै। हा? मिथिया। खिन्थायाखै? ओइला एसे मिथिगोन एसे। मिया खै केजि खिथागोन मिया? मिया एक कुइन्टेल। मासे? हा दिनै मासे? मिया मासे दिनै मानै। मानै अ। अमानि मेनाजार इयो अमानि मेनाजार अ नंगौ अ। मालिक मालिक बेबो नै अ बेबो। बे लाब्रानो जाब्रा जायो गबि बे मा दङ बेयाव? मटर गारि कबि मटर आरो बादाम आरो फानलु अ, आरो संख्रि आरो हालदै आरो गासिबो दङ। गासिबो दोङो नाथुरबो बर'नि स्पेसियेल आरो बेलाय मा? आरो दालि। बेयाव दालि मा दालि बेयो? मुसुर दालि। अ, बेयाव मा होदों नों बैयाव? फानलु संख्रि। ओमफ्राय? जाब्रां। ओमफ्राय? ओमफ्राय आरो माबा ओद साला बावगारबायलै। ए। खुसिया। अ, आरो गासिबो दङ। थाराय बेदर ओरै लगायलाय नायनो माबायदि दालिफोरा। लगाय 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 नै आं गारबा लादो संख्रि होनो। दे ना नायगोन देलाय। अ आंखौनो नायनाय दा ओइलाय नै। ओइलाय। दा नै बे दालि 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 नोंबो मावदों नामा? दालि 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 ओ, दे आरो बेदरफोरालाय? बेदरा मोनदोंना मोनाखै? दालाय खिथिलाय। बेलाय मा बेदर? अमा बेदर बे अमा बेदर मा बेदर बियो? अमा बेदर अ बेयाव मा होदों नोङो? हालदै आ, संख्रि आरो फानलु आरो मस्ला आरो थाव आरो रुसुन अ गासिबो होदों। गासिबो होबाय बाप बाप मासे मेजेम मेजेमलै। देन्जार बिराद माथो। मोजां गोथाव अ गोथाव गोथाव। जानाय नामा? दाम फाराखै बारा जानानै नायनोलै। दालाय दोंखो खिथिलाय नायनोसै। मानसिफ्रा लुगैगोन दे बारा खिथिबा नोङो। नायनांगोनब्रा। औ बाप बाबा देन्जार माथो अमायाबो नै गोथाव गोथाव। नंगौ बिराद गोथाव गोथाव। मोजां लायिखौ हाजोजुलिनि बाप्टिस्ट मण्डलिया खामानियाबो मोजां मावनो हायो बेदराबो गोथाव मावनो हायो। नों बेयाव मा लगायदेर देलाय मा नों बेयाव मा होखो? मस्ला मस्लि गासिबो फानलु सामब्राम। आरो आरो अनेक जेबो होआखै? गासिबो। गासिबो। दै होदों। फार्स्टआवलाय मा होगोन? थाव होआखै? थाव। दे होमबा। नोंसोरलाय मा खामानि मावदों? नों मा खामानि मावदों? अ जों नायग्रा। नायग्रा नोंसोरबो गासिबो? औ मेनेजार बाब। आरो ओंखामफोरालाय? बिसोर ओंखाम संग्रा उखुन्दैजोंनो मिथिखायोमोन मोननायखौ। नंगौ औ नंगौ। आरो बैलाय मा? दाउ। बापारे बे नोंनि जायगानि संग्रा। औ लकेल दाउ। नों बेयाव मा मा होदों? बे मा लकेल ना ब्रयलार? हा? लकेल दाउ। लकेल आरो ब्रयलारा? ब्रयलारा बैथिं। बेलेग बेलेग संगोन दा नों बे लकेल। लकेल दाउ। लकेल। बेयाव मा मा लगायखो, मा मा होखो? बेयाव थाव, मस्ला, पियास, रसुन, आरो? बेदर। आरो? जाबाय। औ, जाबाय होमबा जागोन दे, जेबो नङा। मावनायाबो मोजां। औ दे। मावनायाबो अलसिया नङा, जोबोद मोजां। गामिनि मन्डलियाबो जाय गामियानो नामा जाबाय हाजिदिलि, हाजिदिलि बाप्टिस्ट मन्डलिया गोबां खामानि मावनो हायो आरो दाहाबो बेखौबो मावदों बायदिबाबो गासैबो एखे। मा मा मावदों नोंसोरो? नै रसुन जिरदों। नंगौ। औ। माबा बन मिलन दोङो ना? हा? बन मिलन दोङो। ए नंगौ। औ, मानि प्रग्राम बियो? मानि प्रग्राम? बन मिलन। नंगौ नंगौ नंगौ। आमजुलि दखरानि। आमजुलि दखरानि। हा? आमजुलि दखरा। आमजुलि दखरा। दा नों मा खामानि मावदों? ए सामब्राम जिरदों आं। नंगौ। पियास जिरदों। नोंसोरनि खामानि मावनायखौ लानोसै दे। मा आलु साफा खालामदों? दे नोंलाय दै बे दैया बबेनिफ्राय लाबोनाय? दैया बबेनिफ्राय फैदों दैया? अ बैनि। अ आइजोफोरा जोबोद मोजां खामानि मावनो हायो नै। दे। जोंनियाव मोननाय नङा दां फैसाफोरखौ। आलुआलाय खै केजि जाखो गासिबो हानाया? आसखासो हाबाय नामा? दे होमबालाय आसखा हाबाबो जेबो नङा। मोनबायबो नोंनिया? मोनबाय मोनबाय। माथो मेजेम मेजेम माथो नै बा मेजेम। थाव खालायगोन। नोंहालाय जानाया गोथाव नांदों नामा हामा नांदों? गोथाव। गोथाव बा जाना हो। जोंहा दायो ओंखाम जाबाय, अमा बेदर आरो। बे मा मैगं दङ? ओइ बेयो मा? कबि, मटर, आलु, बेवहाय आसार। अमा बेदरखौनो जाबाय आरो दिनै हनमिलन ना। दांना हो हलमिलननि नामाव। अ हनमिलन नामाव बिराद जाबाय। गामिनि मुङा जाबाय हाजोदिरि बाप्टिस्ट मन्दलिनि। बा गोथाव गोथाव माथो मन्दलियाबो मावनायाबो। राननायखौ लाबाय दिनै। हाबिया बयलार मा बियो? बियो अमा मेजेम मेजेम मोदोम मोदोम आरो मोदोम दंना गैया बेयावलाय? मोदोम दंना गैया? मोदोमा दं माथो इलाय नै दङ दे। अमा जायो दा? गोथाव गोथाव। ए गोथाव गोथाव। नोंहा मा बेदर जादों? अमा बेदर। अमा बेदराबो गोथाव दिनै। दे जा। मा बेदर बियो? मा बेदर? ए लकेल। दाउ ओइयाव फैलाय। दे मोजां। औ दे। दे नोंखौ लाबाय तुमिनखौ। आंखौ लाबाय। No.